खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोनहा मोनथिखागौ आसामनि 2019 मायथाइनि मेट्रिकनि आनजादनि रिजाल्टखौ थांनाय 15 मे खालाराव फोसावबाय आरो बे फोसावनायाव आसाम नाङैनो गुबुन गुबुन स्कुलफोरा मोजां रिजाल्ट लानानै बेवहाय उथ्रिसारनो हादों आरो बे खोथाखौ नोंथांमोना आं फोरमायनो लुगैयो जे आथिखालनि नैबे दिनैनि समावबो सरकारि स्कुलनि गथ'फोराबो मोजां रिजाल्ट खालामनो हादों। तो बे बुब्लियावनो नैबे नोंथांमोना आं दिन्थिनो नागिरदों बे न'आ जाहैबाय बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालि जाय बाक्सा जिल्लानि सिङाव बरमायाव थानाय गंसे फरायसालियाव फरायनाय सासे फरायसुलिनि बे न' आरो बे न'खौ नोंथांमोना नायनानै ला बे न'आ एसेबां मोजां मानदण्डनि नङा। बे न'नि सासे फरायसुलियानो मोजाङै फरायनानै बे डिस्टिंसन मोननो हादों, लेटार मोननो हादों आरो स्कुलनि मादावनो बांसिन नाम्बार मोननो हादों। तो बे फरायसुलिखौ जोंनि बड'लेण्ड खौराङा दिनै बेवहाय खायसे मोगा-मोगि लानो थाखाय जों बेवहाय दंफैयो। तब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नैबे आंजों लोगोसे दङ बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालियाव फरायनाय फरायसुलि रन्जिता बर'। बे रन्जिता बर'आनो बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनिफ्राय डिस्टिंसन लानानै पास खालामनो हादों 86.66% लानानै स्कुलनि मादावनो हाइस्ट मार्क लानानै बेयो बेवहाय पास खालामनो हादों। मेथ्सआव 95 मोनदों आरो लोगोसे बेबायदिनो गासै टटेल गांबायाव लेटार मोनदों, गांसे लेटार मोननो हायासै। तो बेखायनो नैबे आंजों लोगोसे थानाय फरायसुलि रन्जिता बर'खौ आं खायसे सोंथि सोंनो नागिरगोन। नोंसा बाबाया मा खालामो? जोंहा बाबाया खामला मावो आरो ओमफ्राय ओरैनो हाया बिगासे दङ इयाव आबाद मावो। तो नोंथांमोना नुनो मोनदों रन्जिता बर'नि बिफाया सासे आबादारि आरो बे आबादारि जोंनो न'खरखौ सामलायो, जोबोद खस्थ'जों सामलायो आरो बे खस्थ'जों सामलायनायनि गेजेरजोंनो बे रन्जितानि बिफाया रन्जिताखौ मोनसे मेट्रिकनि रिजाल्ट फिथाइ मोनहोनायाव जोबोद हेफाजाब खालामदों। ओमफ्राय रन्जिता नोंसा मा खालामो? जोंहा न'आवनो थायो आरो न'नि खामानि। बेनि अनगायैबो नों ओरैनो न' खामानि मावनो गोनां जायो नामा? मालाबा जायो। खामानि मावनो गोनां जायो। आच्छा आं दानिया सोंनो लुगैयो नोङो देग्लायनि बे मेट्रिकनि रिजाल्टआव डिस्टिंसन मोननो हादों। तो नों दा माबायदि मोन्दांथि मोनदों, माबायदि फिल खालामदों? डिस्टिंसन मोननो हानानै नों माबोरै मोनदों गावखौनो? गावखौनो जोबोर गोजोननाय मोनदों आरो आं एसेबां मोनगोन होनना सानाखैमोन आरो। तो नोङो ओरैनो साननायाव बेसेसो मोनगोन होनना सानदोंमोन? आङो बिदिनो 80सो मोनगोन होनना सानदोंमोन आरो। 80 माने 80%? 80 प्लास। 80 प्लास मोनगोन होनना सानदोंमोन। आरो बेनि अनगायैबो नोङो गांबा लेटार लाखिदों। तो गांबा लेटार लाखिगोन होनना सानमारदों ना बले गांद'खौबो लेटार लाखिगोन होनना सानदोंमोन? आं साननाया गांब्रैल' सानदोंमोन आरो। अब्ला माबे गांनैखौ मोना होननानै सानदोंमोन? इंलिस आरो साइन्सआव मोना होनना सानदोंमोन आं। इंलिस आरो साइन्सआव मोना सानदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय जे नोंनि जिथु सानखान्थियाव मोननाय नाम्बारा बयनिख्रुइ बांसिन। बेसेबां मोनदों सानखान्थियाव नोङो? 95 मोनदों। तो 95 मोनदों। नै बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोन जे मेथमेटिक्सआव सानखान्थियावबो 95 नम्बर मोनदों। बे मोनसे जोबोद गोग्गाथाव खोथा, जोबोद टेलेन्टेड गथ' आरो लोगोसे बाखिफोराव बेसेबां मोनदों? इंलिसाव 78 मोनदों। 78 मोनदों, माने लेटार मोननो हायासै। बड'आव? बड'आव 84। ससियेल साइन्सआव? ससियेलाव 91 मोनदों। तो ससियेलाव 91 मोननो हादों। नोंथांमोना नुनो मोनदों सासे गोरिब गुन्द्रा न'खरनि सासे फरायसुलिया जोबोद खस्थ'जों बे 91 नम्बर मोननो हादों ससियेल साइन्सआव। मोनसे जोबोद गोग्गाथाव खोथा आरो मेथ्सआव 95 मोननो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा। आरो लोगोसे जों दा सोंथि सोंनो नागिरदों नोङो माबोरै फरायदोंमोन? माने जोंहा थाबनो जायो नालाय ओंखामखौ ओमफ्राय बारा 8-9 फरायोमोन आरो ओमफ्राय फुङाव थाबनो सिखारोमोन। आच्छा, अनलि माने मोनाबिलिनि 5निफ्राय बेसेबांसिम? 9टासिम? मालाबा 8 मालाबा 9 फरायोमोन आरो। बिनि उनाव फरायला? आच्छा, ओमफ्राय फुङाव फरिखा खाथियाव बाय थाबनो उथिदोंमोन आरो मालाबा 1टा जादोंमोन। आच्छा। ओमफ्राय मालाबा 3टा-2टाफोराव बिदि उथियोमोन आरो। फुंनि 1-2टायाव फरायो आरोखि? आच्छा। बेनिफ्राय ओरैनो प्रिपेरेसनखौ मा नों बले जेन'ब्ला फार्स्ट क्लास 10 मोनजेननायनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो बिराद प्रिपेरेसन खालामदों ना बले एग्जाम टाइमनि खाथियावल'सो प्रिपेरेसन खालामदोंमोन? सिगांबो बाय खालामबोदोंमोन आरो ओमफ्राय एग्जाम खाथियाव बांसिन खालामदों। आच्छा, तब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बे रन्जिता बर'आ 86.66% लानाय बे बेसेबां खस्थ' खालामनानै दिनैनि बे मोनसे गोदै फिथाइखौ मोननो हादों। फुंनि 1टा बाजायाव उथियो, फुंनि 2टा बाजायाव उथियो, माब्लाबा 3टा बाजायाव उथिनानै बेबायदि गोब्राब फरायो।
दानिया सोंथि सोंनो नागिरदों नों दा इयुनाव बबे कलेजाव लाहैगोन बा मा स्ट्रिमाव लाहैगोन आं साइन्स स्ट्रिमाव लानो सानदों बबेयाव लानो सानदों ओमफ्राय एम्पायार एकाडेमियाव एम्पायार एकाडेमियाव गोदानै खुलि जादों एम्पायार एकाडेमियाव लानो सानदों आरोखि बेनि उनावहाय BSc आव मा फरायगोन माने आङो फाइनाल होखांनानै डाइरेक्ट लाइन फरायनो सानदोंमोन आरो डाक्टर लाइन फरायनो सानदों अके डाक्टर लाइन फरायनो सानदोंब्ला मा खालामब्ला डाक्टर फरायनो हायो फार्स्टआवनो माबा बाय'ल'जि लानांगोन दा फरायनायाव औ ओमफ्राय हायार सेकेन्डारियाव मोजां मार्क लाखिनो नांगोन ना नाङा जुदि डाक्टर फरायनो गोनांबा मोजां मार्क लाखिनांगोन आरो बेसेसो लाखिनांगोन ओरैनो बाहाय बुजामबाथ' मोजाङानो जायो थ' ओमफ्राय खोथाया जाहैबाय जोंना मा जेब्ला हायार सेकेन्डारि मोननाय लोगो लोगो जों बर' मिडियामनिफ्राय जोङो इंलिसाव लिरनो गोनां जायो अब्ला इंलिसा मोनसे नोंनि थाखाय फेक्टर जागोन नामा माने गिनो गोनां मोनसे बेबायदि मोनसे साबजेक्ट जागोन नामा माने आं दा नाजाबाय थादों आरो इंराजिखौ रोंनो थाखाय ओमफ्राय नाजायै दा गुरै जालांनोबो हागौ मबाफोर स्पकेन इंलिश लादों नामा लादों बबेयाव लादों सार राभा मार्केटिं बिद्युत कसारि सारदो लादों बेयाव लादों आरोखि सार थ' अब्ला जोङो जोंनि जिथु इंराजिखौ जोङो मोजां खालामनोबो हायो जोङो स्पकेन इंलिश लानानै बिथाङा बुंबाय आरो लोगोसे आं जेन'ब्ला नोंनि बे फरायनायाव नोंनि आइ बाबामोना नोंखौ हेफाजाब बेसेबां खालामदोंमोन आंखौ जोबोद बुरजा हेफाजाब खालामदों बिसोरो मा रोखोमनि माब्रै माने हारसिं उथिनाया नालाय हराव गियो ओमफ्राय इयाव मोखां सुनोफोरबो उथिफादोंमोन ओमफ्राय बबेबा ओंखामफोरबो संना हरदों आंनो स्कुल थांनायफोराव आच्छा बेनिफ्राय दा जोङो जेन'ब्ला बे नोंसा बाबाया जिहेतु हाजिरा मावनानैसो बे न'खरखौ सामलायदों अब्ला नोंनि बिजाब बायनाय बा नोंनि फरायनायनि खरसखौ बेखौ जे जोबोद गोरलैयैनो खालामनो हादोंमोन ना बोले बिराद खस्थ' जादोंमोन एसे खस्थ' जादों आरो मालाबा गैयाबाथाय बबेबा सोरनिबा थारबो लाथ'नो गोनां जादोंमोन दा आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों जे नोंनि जिथु देरहासारनाय 86.66% लानानै डिस्टिंसन मोननाय बेनि क्रेडिट माने मानखौ सोरनो होनो नागिरो आंनि आइ आफा फोरोंगिरिफोरनोबो ओमफ्राय गसायाबो हेफाजाब होनायखाय माने क्रेडिटखौ होनो सानदों आरोखि जोबोद मोजांनि खोथा इयुनाव नोंनि जिथु फरायनाया साक्सेस जाथों आरो मोजाङै मोजां फरायनो हाथों आरो डक्टर लाइन फरायनानै सासे मोजां डक्टर जानो हाथों बेखौ जोङो मिजिंथिबाय आच्छा नों जे मेथ्सआव 95 मोननो हादों मेथ्सखौ माबायदि फरायनाय माने सारमोनबो होबाय टिउसनबो लादों आङो ओमफ्राय ओरैनो सारमोनबो होनाय ओमफ्राय आंबो एसे नाजाना ओमफ्राय माने प्रिपेयार खालामै ओमफ्राय ओरैनो मुखस्थ' थालांनाय जादों आरो प्रिपेयार माने माबायदि खालामनाय जेनेबा लिरै खालामनाय ना बोले ओरैनो साज्रां नायनानै खालामनाय माने लिरै खालामदों आरो लिरै खालामदों अब्ला लिरनो गोनांबाथ' जोंनो बहि नांगोन नाथाय बहिखौथ' नों मोनबाय थाया जिहेतु नोंसा बाबाया नोंसा आफाया जेनेबा हाजिरा मावनायसो नालाय बेखौ माबायदि मेनटेन खालामदोंमोन माने सारफोराबो हरदोंमोन आंनो ओमफ्राय बिदिबो लिरबाय ओमफ्राय बाबायाबो बायना होबाय आच्छा टिउसनखौ बेसे मान्थ लादोंमोन ओरैनो मांखोबासो लानाय जादों आरो गेजेर बन्द थायो नालाय मोजाङै लानाय जायाखै मेथ्सखौ बेनिफ्राय दा नोङो ससियेल साइन्स आरो बाखि साबजेक्टफोर होननानै बुंदो साइन्सनि बेलायाव माबायदि साइन्सखौ टिउसन लादोंमोन ना लायाखैमोन आं साइन्सखौ टिउसन लायासै मानो लायासै ओरैनो साइन्सआ फरायबाबो हायो नालाय आरो आच्छा फरायबाबो हायो मोजाङै आरो आच्छा बाखि साबजेक्टफोरा माबायदि बाखि साबजेक्टफोरखौ जेनेबा टिउसन लायालाबासिनो हायो नामा बेलेग ससियेल जग्राफिफोरखौ हायो बेफोरखौ फरायबानो ओरैनो हारसिं हायो आरो बुजि मोनो दा नोंनि बायदिब्ला बबे मोनसे साबजेक्टआ बयनिख्रुइ सहससिन आंनि बायदिबा ससियेलाबो खहससिन बेनि उनाव जग्राफियाबो खहस आंनि थाखाय बे मेथ्सआबो खहस होनना सानो आरो आं मेथ्सखौबो खहस होननानै सानो बेनिखायनो 95 मोनदों आरो ना जोबोद साबायखर थाबाय दानिया जोबथारनायाव मोनसे सोंथि सोंगोन नोंखौ सोंथिया जाहैबाय जे इयुन जोलैफोरखौ माने 2020 मायथाइयाव जिथु जायफोर मेट्रिक आनजाद होगोन बिसोरनि थाखाय जे नों मा मेसेज होनो लुगैया जे मा खौरां होनो लुगैया माबायदि फरायोब्ला बिथांमोनाबो माने मोजां मोनसे रिजाल्ट मोननो हागोन माने दसे बाबा 1 घन्टायानो फराया मानो 2 घन्टायानो फराया मानो माने फरायबाथाय गोसो होनानै फरायनांगौ आरो मोजां एसे गोबाव फरायाबाबो जायो एसे गोसो होनानै ओमफ्राय
बुजिना लानांगौ आरो कुइसना माबायदि एन्सारा माबायदि ओमफ्राय एसे बुजिना लाबानो थाब मुखस्थ'बो थायो बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोनखौ आङो फोरमायबावनो लुगैयो बे समाव दङ जोङो नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सुरादि होननाय मोनसे गामियाव दङ आरो बे सुरादि होननाय गामिनिनो सासे फरायसुलि बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि फरायसुलि रन्जिता बर'आ 86.66% लाना डिस्टिंसन लानानै गांबा साबजेक्टआव लेटार लानानै पास खालामनो हानायनि जों न'खराव बेवहाय फैदों आरो जोंजों लोगोसे दङ रन्जितानि बिमा दङ जों बिथांजोंबो दान्दिसे सम खायसे सोंथि सोंनो नागिरगोन रन्जितानि बिमा हिसाबै नोंथाङा दिनैनि बेलायाव माबोरै मोनदों रन्जिताया जे जोबोद मोजां मोनसे रिजाल्ट बानायदों मा रोखोम माने गोसोआव सानदांथि फैदों आरोखि दा खुलुमबाय आङो एसे होननोबो रोङा फरायनोबो रोङा नालाय बाथ्राफोरखौबो होननो रोङा जेनेबा गथ'आनो गोसो होनानै फरायो सानसेबो फरायनोबो जोङो थिनना मोनफ्लाङासै गावनि गोसो मथेनो फरायो बिदि आरो थ' गोजोननाय मोनदों ना गोजोननाय मोनाखै गोजोननाय मोनबाय जेनेबा नोंथाङा सानदोंमोन मा जे बेनिख्रुइ बांसिन नाम्बार मोनबावनांगौमोन होननानै सानो नामा नाम्बारखौथ' मोननो लुगैदोंमोन दा गथ'नि लिरनायदों मोननायदोंसो जाहैबाय नालाय आচ্ছা नोंथाङा बेबायदि सानदोंमोन नामा जे माने गथ'आ स्टेन्ड खालामगोन बेबायदि मोनसे सानदोंमोन नामा ओरै साननायनोथ' जादोंमोन जेनेबा बेराफारसेखैजा ओरैबायदि टिउसनबो होनो हायाखै नालाय जेनेबा हागोन ना हाया बेखौबो सानदो इनि गेजेराव जेनेबा गावगायानो गोसो होनानै माबाबाय नालाय नाजाबाय नालाय गावनो एसे जेनेबा फोरोंगिरियाबो फरायनायदो गावगायाबो गोसो होना फरायनायदो एसे मोनबाय बेखौनो गोजोननाय मोनदों दा नोंथाङा रन्जितानि बिमा हिसाबै रन्जिताखौ फरायनायनि बेलायाव माबोरै थुलुंगा बा माबा माबि हेफाजाब होनायखौ नोंथाङा बुंगोन नामा माबायदि हेफाजाब होनो हादों बेनि फरायनायनि बेलायाव जेनेबा बिफायाबो हाजिरा मावोमोन नालाय आंबो दैज्लांबा माइ गायो हाजिरा मावो बिजोंनो बिदिनो फरायहोयोमोन आरो अब्ला न'खरनि खामानिखौ सोर सामलायोमोन जेब्ला हाजिरा मावनो थाङोब्ला अब्ला सोर सामलायोमोन आं ओंखामखौ संनानै गालाङोमोन इसोर खुरनानै जाफायोमोन आरो बिदिनो आरो दा नोंथाङा रन्जितानि बिमा जाहैबाय जोबोद मोजां रिजाल्ट खालामदों दा नोंथाङा गुबुन फरायसुलिफोर बा फरायसुलिफोरनि बिमाफोरनिसिम बा बिफाफोरनिसिम नोंथाङा मा बुंनो नागिरगोन बिसोरखौबो जेनेबा जों जेरै जाहोबोदों बिदिनो इसोरबो खालायनो जेनेबा मोजां जाथो होननानै आं नाजायो आरो बेनि उनाव नोंथांनि जिथु फिसाय बिथाङा बे रन्जितानि जिथु फरायनाय आरिनाव बेसेबां हेफाजाब खालामनो हादोंमोन बिथ' इदिनो हाजिरा मावो नालाय ओमफ्राय बेराफारसेखै इदिनो थारबो लायो इदिनो हेफाजाबबो होयो जेनेबा खस्थ'नि गेजेरखैजानो सोलिबोबाय आरो गाननाय जोमनाय फरायहोबोबाय दा जों मोनथिबाय जे मेट्रिकनि रिजाल्टआ जोबोद मोजां जाबाय दानिया जों हायार सेकेन्डारिनि थाखाय खोथा साननांसिगोन नोंथाङा दा हायार सेकेन्डारिनि थाखाय मा सानदों बबेयाव होनो सानदों बा मा फरायहोनो सानदों दा गथ'आ माबायाव साइन्सआव लानो सानदों नालाय बेहायनो लाथोसै आरो गोसो मथे गथ'नि साननाय मथे गोजोनथोसै जाफुंथोसै बेखौनो सानदों आरो आं थ' जोंबो आसा खालामो बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनाबो जे रन्जिता बिथांखौ बोर सास्रि हरो जाहाथे रन्जिताया इयुनाव हायार सेकेन्डारियाव मोजां पास खालामनानै डक्टर लाइन फरायनानै सासे मोजां डक्टर जानो हाथों बेखौ जोङो मिजिंथिबाय आरो लोगोसे दिनैनि नैबे दिनाव रन्जितानि न'खरनि रन्जितानि बिमा बिथांखौबो जों साबायखर जासिबाय जोंनि बड'लेण्ड खौरां फालनिफ्राय जों सम होनायनि थाखाय आरो इयुनाव जे रन्जितानि बिमा बिथाङाबो जे रन्जिताखौ मोजां फरायनायाव जे साक्सेस खालामहोनो हाथों मोजाङै गासैबो जाफुंलांथों होननानै जों आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि नैबे मोगा मोगि आयदाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों